गिबियावनो जों गासिबो निउस पर्टेल ओमफ्राय निउस बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय आरो रायजो राजाफोरखौबो जों खुलुमहरनाय जाबाय। दिनै जोङो क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि खाथियाव गांसे मेम'रेन्डाम फैदों जे बिथांनि गेजेरजों जाहाथे आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि मेम'रेन्डामखौ रिसिभ खालामो। दा बिथांनि गेजेरजों जों गांसे मेम'रेन्डाम होनाय जाबाय। मेम'रेन्डामनि थांखिया बेनो जे जोंनि बिटिसिआव इसिबां एनक्र'चार्स दं, बे एनक्र'चार्सफोरखौ होखारनांगौ। ट्राइबेल बेल्टआव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दङ, बे इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्र'चार्सफोरखौ होखारनानै ट्राइबेल बेल्टनि हाखौ उदां खालामनांगौ आरो ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ। बे दाबिखौ लानानै जोङो माने गांसे मेम'रेन्डाम जोङो चिफ मिनिस्टारनो हरनाय जाबाय। दा जोङो गिबियावनो आसामनि गिबि मन्थ्रि चिफ मिनिस्टारखौ जोङो धन्यबाद होयो बिथांखौ। बिथाङा गोदानै सायख'जानानै चिफ मिनिस्टार जाफिननायनि उनाव जे थाबैनो जे आगोलाव गाव खोथा होनाय बायदि जेसेबां गभर्नमेन्ट हायाव इलिगेल एनक्र'चार्स दं, बेखौ गावनि जायगायाव जे इभिकसन खालामबाय, होखारबाय, बेनि थाखाय जोङो बिथांखौ धन्यबाद होयो। दा जों बे एखे लाइनावनो मावनो थाखाय जों बिथांखौ बिटिसि एरियायावबो इभिकसन स्टार्ट खालामनो थाखाय जों बिथांखौ खावलायदों। बिथाङा जाहाथे बिटिसि एरियायावबो जेसेबां इलिगेल एनक्र'चार्स दं ट्राइबेल बेल्टआव, बेखौ होखारो, जों बेखौ बिथांखौ खावलायहरदों। दा दिनै बिटिसिआव गासै 3000, सरि, 3,49,505 बिघा हा दिनै गुबुन हारिनि ट्राइबेल नङै नान प्रटेक्टेड क्लासनि मानसिया ट्राइबेलनि हाखौ दखल खालामनानै दङ। दा बिनिनो गेजेराव आं बबे जिल्लायाव बेसेबां हा आवग्रिना लादों, बेखौ आङो बिटिसिनिफ्राय जों जायनाखि आरटिआइ खालामना मोननाय, बे मोननाय रेकर्डखौ आङो दिनै खोन्थानो सानदों। बेखौ जोङो 2007आव जों बे माबाखौ आरटिआइखौ जों खालामना लादों। दा गासै 3,49,505 बिघा हानि गेजेराव गासै डिस्ट्रिक्ट वाइसै 1,30,200 माने 69 बिघा क'क्राझाराव जादों एनक्र'चार आरो लोगोसे 66,987 बिघास इन चिरां, बेयाव एनक्र'चमेन्ट जादों आरो 16,534 बिघास उदालगुरियाव जादों। ओमफ्राय 1,35,715 बिघास इन बाक्सा डिस्ट्रिक्ट, बेयाव जादों। दा गथिखे बेसेबां इलिगेल एनक्र'चार्स माने जादों, बेफोरखौ होखारनांगौ जों दाबि खालामो। आरो जों जुदि बेखौ होखारनो हायाबा जोंनि आबै आबौमोनहा जोंनो जे हा होलांबाय, बे हाया जोंनि मेगनावनो गोमोरलांसिगोन। जों बेखौ दिनै मिथिनो मोन्दों। दिनै जेराव माने लाख लाख बिघा हाया दिनै मालाय दखलाव दंब्ला, दिनै बिसोरनि जनसंख्याबो बारायगासिनो दं, गुबुन हारिनि जनसंख्या बारायगासिनो दं, जोंनि जनसंख्या खम जागासिनो दं। दा गथिखे बेफोरखौ नायोब्ला जोङो जोंनि आबै आबौमोननि होलांनाय हाया जोंनि मेगनावनो गोमोरलांसिगोन जों सानबाय। आरो बेजोंल' नङा, बेजों लोगोसे जोंनि राव, हारिमु, कालचार, राजनिथिक अधिकार, जोंनि माने थामोन्था, बेफोर गासिबो फारि फारि समनि गेजेराव गोमोरलांगोन, जों बेखौ दिनै मोनदांहरनो हाबाय। बेनिखायनो जों आइ आफा रायजो राजाफ्रा बर'फोरखौ, जेसेबां बर'नि आफादफोर दं, जावले जावले जोङो सांग्रांथि होबोदों, जाहाथे हायानो जोंनि थैस' थांस', बे जोंनि जिउ, हा गैयाबा जों थांना थानो हानाय नङा। आरो जोंनि 95% माने बर'फ्रा हायावनो थांनानै थायो, हाजोंनो जोङो जिउ खाङो। बेखायनो बे हायानो जोंहा गोमोरोब्ला, हायानो गैया जायोब्ला जों बहा थांना थाबावनो? बेखायनो जोङो जावले जावले आइ आफाफोरखौ, बर'नि दैदेनगिरिफोरखौ जोङो खावलायबाय थादों, जाहाथे बे हाखौ उद्धार खालामो, जों बेखौ बुंबाय थादों। जोंनि जायनाखि माने बेल्ट ब्लकनिफ्राय जोंनि ट्राइबेल हाखौ उद्धार खालामनायनि बाथ्रा, बेयो खुनु कमिउनेल बाथ्रा नङा। जों खुनु जाथिनि बेरेखा जों बाथ्रा बुङाखै। आयेनाव जोङो जामारखि माने बेबस्था खालामदों, जोंनि प्रटेकसन राहा जोङो आयेनाव जे खालामना होदों, बे प्रटेकसन बेबस्था बादियै जोंनो माने साहेबफ्रा जोंनो आयेन खालामना गालांनाय माने आसाम Land Revenue Regulation Act Chapter 10 1886 आरो बेखौ उनाव माने एमेन्ड खालामनाय 1947, बेबादियै जोंनो माने जोंनि माबाखौ निरापत्ताखौ जों होनांगौ, ट्राइबेलनि हाखौ उद्धार खालामना होनांगौ आरो जोंनि ट्राइबेलनो हाफोरखौ जोंनो फिननांगौ। जों बेखौ दिनै आयेन गथ'बाबोसो जों दाबि खालामदों। बे खुनु बेआइनि नङा। बेखायनो जोङो। रायजो राजाफोरखौ बयखौबो जों खावलायहरदों, जों आयेनखौ बाहायनांगौ, जों आयेनखौ आखायाव लानो नाङा। आयेना जाहाथे जोंखौ प्रटेकसन खालामो, बेखायनो आयेननि बाथ्राखौ जों बुंनांगोन। बे बाथ्राखौ बुंबाय थादों। जोंनो भारतनि माने गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 2014आव मोनसे बिथोन हरदों आसाम सरकारनो। जों जेब्ला नरेन्द्र मदिखौ थांनानै लोगो मोनदों दिल्लीयाव, बे समाव बिथोन हरदों आसाम सरकारखौ, जाहाथे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जेसेबां माने एनक्रचमेन्ट जादों हा, the land of the tribal belts and block should be माने restored to tribal people, the encroacher should be evicted from tribal belts and blocks as per the provisions of the Assam Land Revenue Regulation Act। बे बाथ्राखौ माने नरेन्द्र मदिया बुंदों। आरो बे बुंनायनि उनावबो आरोबाव जोंहा माने मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ आरोबाव माने 2019नि 9 डिसेम्बराव मोनसे अर्डार होदों, जिबां ट्राइबेल बेल्ट ब्लकआव इलिगेल एनक्रच जादों, बेखौ होखारनांगौ होननानै। दा उथियै जोङो दिनै बेफोर गासिबो लेखा जोंनाव रोखा रोखा थानायनि उनावबो जोंनो होखारनो हायिया, जोंनि हाखौ उदार खालामनानै होनो हायिया जोबोद दुखुनांथाव। जों दुखु खालामो। ओंखायनो जों दिनै आरोबाव जोङो माने गभर्नमेन्टखौ जोङो मिथिहोबाय, जाहाथे थाबैनो माने जिबां इलिगेल एनक्रच जादों, बेखौ जाहाथे होखार हरो, जाहाथे उच्छेद खालामो आरो जोंनि हाखौ उद्धार खालामनो हायो। जों बेखौ दिनै आरोबाव जोंनि मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो मिथिनाय जाबाय। आरो लोगोसे बिनि गेजेरावनो जों मोनसे स्पेसिफिक मोनसे केस मजाबारिनि, बे बाथ्राखौ बुंनो सानदों। मजाबारि गामिनि हाया माने ट्राइबेल बेल्टनि आन्दाराव, सिडलि ट्राइबेल बेल्ट। बियो 1947आवनो गठन जानाय, 1947 5 डिसेम्बर, बेयावनो माने दादों ट्राइबेल बेल्ट हिसाबै। दा बे मजाबारिनि हाया बर'फोरनि हा। दिनै बे हाखौ दिनै खिन्थु गुबुन हारिया आवग्रिना लानानै दिनै बे जायगानि माने थागिबि फिसा बर'फ्रा दिनै आलाय सिलाय बाहेरायाव थाहैनो गोनां जाबाय। दा खिन्थु बिसोर दासिमबो बे जायगायाव बिनि हानि पात्ता बिसिनावनो आरो बे जायगानि जायनाखि लेन्ड रेभिनिउ, बेखौ दिनैसिमबो बे बर'फ्रानो होबाय थायो। दा बेखायनो बेखौ जुदि जोंनि माने आयेना जुदि जोंनो गथायना फिनाब्ला बे बिराद इनजास्टिस, बिराद अन्नाय जागोन। जोङो माने जोंनि लेन्ड रेभिनिउखौ, खाजिनाखौ जों होबाय थायो, हानि माने पात्ताया जोंनि नामाव दङ, हरेस बे हाखौ दस्रा दखल खालामनानै दङ। बेसेबां अन्नाय, बेसेबां इनजास्टिस! बेखायनो जों बे बाथ्राखौ बुंदों। बे स्पेसियेल केस बेयो, बे स्पेसियेल केस हिसाबै बे जायगानिफ्राय थाबैनो गभर्नमेन्टआ इभिकसन माने माबाखौ ड्राइभखौ खालामजेननांगौ, जों बे बाथ्राखौ बुंदों। इतिमধ্যे चिरांनि जायनाखि माने एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआबो बे हानि सायाव बिसार खालामनानै बे हाया बर'फोरनिनो होननानै, माने जिथु लेन्ड साबजेक्टआ बिटिसिनि, ओंखायनो बिटिसिआव बेखौ फरवार्ड खालामहरदों। बिटिसिया जाहाथे बे बिसारखौ खालामना होयो, बेखौ फरवार्ड खालामहरदों। जों ओंखायनो दिनै बिटिसिनि माने लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि इएम बिथांखौ जों दिनै खावलायहरनो लुगैयो, जाहाथे बिथांमोना थाबैनो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्स ओमफ्राय आतसु जोंखौ लिंहरनानै ज' रायलायो आरो हानि सोमोन्दै जाहाथे जों रायलायनानै जाहाथे जिबां ट्राइबेलफोरनि हा मालायनि माने खबजायाव दं, बेखौ माने उद्धार खालामना होयो। जों बेखौ दिनै बेथ' माने जोंनि थाखाय एखेबारे खोब गिदिर बाथ्रा बियो। गभर्नमेन्टआ जुदि जोंनि न्याय दाबिखौ मानियाब्ला जोंनि थैनाय थैनाय बाथ्रा बियो, जोंनि भबिसतनि बाथ्रा। जोंनि हायानो उद्धार जालाब्ला, जोंनि हायानो थालाब्ला, होमब्लालाय जोंनि भबिसतआ मा थागोन? दा गथिखे जोंनि एक माथ्र अल्टारनेटिभा जागोन माने संग्राम खालामनाय, आन्दलन खालामनाय। बेनो जोंनि अल्टारनेटिभ, माने जोंनि बेबस्था जागोन। जोङो मेम'रेन्डाम होदों, अनेकबार होबोबाय। आरो जों मेम'रेन्डाम होनायनि उनाव जुदि गभर्नमेन्टआ खुनु माने खोनासङाब्ला, खुनु दायथ' लायाबा, जों आन्दलन खालामगोन आरो रायजो राजाखौ जों बयखौबो खावलायगोन, जाहाथे बयबो जाहाथे जोंनि आन्दलनाव जाहाथे ओंखारबोयो। जों बेखौ बयखौबो खावलायगोन।